मोनफ्रोमबो भिडिअआव सरकारनि एगेन्सै आङो गोबां बाथ्रा बुङो नङा होमबा रायजो राजाफोर आरो लोगोफोर। दा दिनै बैफोर भिडिअफोरखौ लानानै गोबां मानि आंनि फलोवार्स बिथांमोनहा आंनाव सोंहरो आरो नोंथाङा मानो इउपिपिएल सरकारखौ इसिबां मानो बखियो आरो इउपिपिएलनि साफ्रोमबो लिडारफोरखौ नोंथाङा मानो इसिबां दुखु मोनो होननानै अनेक आंनि फलोवार्स बिथांमोनहा माने कुइसन खालामहरो। दा कुइसन खालामनायनि थाखाय माने साबायखर बन्धुमोननिसिम। आरो बिपिएफ हान्जाखौ नोंथाङा माने इसिबां मानो मदद खालामो आरो मानो इसिबां मोजां मोनो होननानै बुंहरो आरो। दा जिखुनु हक दा मेन पइन्टआ बेनो दिनैनि दिनाव इउपिपिएलआ जाहैबाय सरकार दं नङा होमब्ला बिपिएफआ दिनै जेबो गैया बेयाव माने दिनै सरकार गैया बिथांमोना दिनै रायजो राजाफोरखौ नायनो हानाय बिथांमोनाव माने पावार गैया आरो दंब्लाबो बिथांमोना गाव गावनि मोननांगौ हिसाबै जेखौ मोनबाय माने बैफोरजों जा मावनो हानाय बेफोरखौ मावबाय नङा होमब्ला। नाथाय दिनै इउपिपिएलआ सरकार थासेयावबो दिनै रायजो राजानि मोजां खामानिखौ मानो मावनो हायाखै। बै समाव बिटिसिनि चिफ महिलारि सारा 17 बोसोराव जुरि जेननायनिफ्राय लानानै माने रायजो जाजेननायनिफ्रायनो लानानै होननांगोन आरो रायजो जाजेनबा जेनेबा नांनाय मानि बुस्थु थाया माबा दो दोख्ला बायदिसिना बायजोबनांगौ होननाय बायदि जायो नङा होमबा लोगोफोर रायजो राजाफोर माने फारफ्रोमनिफ्रायबो माने बिजि खान्दानिफ्रायबो सोरजिनांगौ जायो खलसुथाफोरनिफ्राय नङा होमब्ला। दा बिथाङा 17 बोसोराव बै जुरि जेननायनिफ्राय लानानै जेसेबां दिनैसिम डेभेलप खालामदों रायजो राजाया साफिसियेन्ट जादों गोजोननाय मोनदों नङा होमब्ला। नाथाय दिनैनि दिनाव इउपिपिएल सरकारा रायजो राजानि थाखाय मा मावखो जोङो बेखौ साननांगोन। आरो बिथांमोनहा बे 4 बोसोराव माबा मोनसे मावनो हादों नामा माने रायजो राजाफोरनाव कुइसन खालामनांगोन आरो बेखौबो। आरो बिथाङा जेब्ला महिलारि सारा बिटिसिनि फुरा पावारखौ लानानै बिटिसिखौ सालायदोंमोन नङा होमब्ला। नाथाय दिनै बिथांमोनहा प्रमद बन्धु बिथांमोनहा दिनैहाय बिटिआर सान्थि सुक्ति लाबोनानै दिनै मा खालामगो फाइनालि बिथांमोनहा दिनै बिटिसिनि जेनाखि पावारफोर गावनि जेनाखि गोहो गोरा पावारफोर बै पावारफोरखौ दिनैहाय बिथांमोनहा हरफिनजोबनानै दिनै मालायनि सिङाव थानानै माने जा गरसे गरनै हरो बैफोरजोंसो बिथांमोनहा डेभेलपनि खामानि मावनांगौ जायो। दा थिग बिदिखायनो दिनैहाय बिथांमोनहा डेभेलपनि खामानि मोनसेबो मावनो हाया आरो मा। दा बिथांमोनहा दिनैनि दिनाव ओरैबायदि अबस्था होननांगोन न' जादो होनबासो बिथांमोनहा जानो हायो बे साहाया लोंदो होनबासो लोंनो हायो बे सियाराव जिराय होनबासो जिरायनो हायो नोंथाङा सिखार होनबा बिथाङा सिखारनांगौ नोंथाङा एसे बारल'नानै मोसा होनबासो बिथांमोनहा मोसानो हायो आरो मा ओरैबायदि दुखुनांथाव आरो मा। दा बिनि अनगायै दिनै बिथांमोनहा जेबो हाया आरो मा। दिनै बै बिथांमोनहा दिनैहाय माबा मोनसे न' मावहैदो न' माबा मोनसे खालामहैदो होनबासो बिथांमोनहा दिनै बिटिसिआव फैनानै बैफोर खामानिखौ मावनो हायो। आरो ओरैबायदि मोनसे प्रग्राम बानायहैदो रायजो राजाफोरखौ ओरैबायदि खोथा बुंहैदो होनबासो बिथांमोनहा बुंनो हायो आरो बिनि अनगायै जेबो हाया रायजोफोर। आरो माबा मोनसे बिथांनि फोरोंनायनि अनगायै बिथांमोना बै जेनेबा प्रग्रामफ्राव मिटिंफ्राव माबा मोनसे गुबुन खोथा जुदि बुंनांगौब्ला दिगदार दं बैजों। दा दिनै बेखायनो दिनै बिटिसिआव नांगौमानि डेभेलपबो मावनो हायाखै आरो बिथांमोना दिनै थगायनायजोंनो जोबलांबाय आरो सान्थि सुक्तिनि नामाव बिथांमोना सान्थि होनबायबायैनो दिनैहाय एनडिएफबि बिदा फंबायफोरखौ जेल खानायावनो रानहोजोब्बाय। माखासे समनि उनाव इलेक्सना लासैनो फैगासिनो दं। दा बिथांमोननि बिराद बै गोदै रावफोरखौ खोनासंदोलाय रायजो राजाफ्रा माबा मोनसे प्रग्राम जायोबा बिथांमोननि बै गोदै रावाव जोंनि रायजो राजा बै थाखा लुबैसुला खय एकजनफ्रा माने गोजावलाबायसिगोनलाय माने थाइसे थाइनै मोनबानो बिथांमोनाथ' जाखायो नालाय माने खुनु जाथिनि हारिनि साननाय गैया नालाय ओइ मा जायो जाथोंसैलै मोनजाबानो जाबाय बेफोरबायदि होनग्रा दासिमबो अनेक रायजो राजाफोर दं। माने बिथांमोना दिनैसिमबो सिन्था खालामा जोङो बै सरकारनावबो मोनाखै बे सरकारनावबो मोनाखै जोंहा मोनजाबानो जायो 100-200 मोनबानो बास जों बेयावनो भट होगोन बेफोरबायदि होनग्रासो रायजो राजाफ्रा दासिमबो आरो सोलायनायाव गैया
आरो बिथांमोना सोलायनायबो नङा। खिन्थु बिथांमोना फैगोन जेनेरेसननि थाखाय सिन्था खालामब्ला मोजां होननानै आं सानो आरो। दा दिनैनि दिनाव बिथांमोना बुजिया माथो खालामनो, नङा होमबा? आरो समासो खिन्थासिगोन। दा बेबायदिनो दिनै जेब्लानाखि इलेक्सन सफैयो माने जोंनि बर' रायजो राजाफ्रा माने मोजां साननायखौ गारनानै थाखा फैसानि उखैनायाव माने बै गाज्रि साननायखौसो माने बजबनानै लायो आरो मा। लोगोफोर, आंनि गाज्रि मोननायनि सल'आ बेनो, बिथांमोना दिनै बर' रायजो राजाफोरखौ जेरखम बायदि नायनो हायाबा जों मानो बखिया, जों मानो माबा मोनसे सोंखारिया, नङा होमब्ला? दा बेफोरनो जाहैबाय दिनैनि दिनाव गाज्रि मोननाय मोजां मोननाय। दिनै बै समाव BPFआ गोबां खामानि मावबोदों, नाथाय दिनै UPPL सरकारा मा खामानि मावखो जों बेखौ कम्पेयार खालामनानै बिथांमोनखौ माने बखिनायबो जायो, बिथांमोनखौ दुसिनायबो जायो आरो मा रायजो राजाफोर। বিজেপিয়ে গোটেই আঞ্চলিকতাবাদী শক্তিবিলাকক একেবাৰে জিৰো বনাই পেলালে। শুনকচোন, যে বিজেপিৰ লগত থাকি আজি যদি মই শান্তি আনিব পাৰিছো, দুটামান ইনষ্টিটিউচন বনাব পাৰিছো, কিবা কাম কৰিব পাৰিছো। दा बिराद पइन्ट गोनां बाथ्रा बुंदों अखिल गगৈ बिथाङा। दा बिथाङा ओरैबायदि बाथ्रा बुंदों, जेब्लानाखि BJPआ गावसोर राज खालामो खुनु माने आनसलिक दला जोरनाय नङा आरो जोंनि रिजनेल पार्टियाथ' बारो। माने बिथांमोना माबा मोनसे खायदा कौशल बा माबा मोनसे माने जोंनि मानसिखौनो माबा मोनसे गिदिर पर्टफलि होनानै बिथांमोना बैफोर आनसलिक दलफोरखौ माने थेर बेथेर खालामनो माने बिराद खैसार सायो आरो मा। जेनेबा बै जोङो ना मोननो थाखाय माने बै दैसायाव जोङो जे सारनांगौ जायो, फासि सानांगौ जायो आरो माबा बाथा नोलो बेफोरबायदि होनानैसो जों नाफोरखौ माने बोखांनांगौ जायो। थिग बिदिनो बिथांमोनहा दिनैनि दिनाव माने गावसिनि साननायखौ माने फुरा खालामनो थाखाय माबा मोनसे खायदा कौशल बानायनानैबाबो माबा मोनसे खायदा खालामनानैब्लाबो नांगौबा गावनि सियारखौ बोथ्रोदनानै गै बिथांनो जिरायहोनानैब्लाबो माने मा खालामगोन, बै बिथांखौ मोनसे मोजां खामानि मावहोनानै उनावहाय जेब्लानाखि खामानिया साक्सेस जायो अब्ला बिथांनि जिरायनाय सियारखौ गाहा बोथ्रोदनानै लानानै ब्लक थांगोन। बेफोरबायदिनो बिराद खैसार सायो। ओरैबायदि नंखायनो गिनांगौ। BJPआ मा बुस्थु, दिनै प्रमद बन्दु बिथाङा बुजिखासेयावबो दिनै मानो बिथांखौनो बाख्नायबाय थानांगौ जादों? मानो माने मोजां खामानि मावाखैब्लाबो दिनै मानो मोजां खामानि मावदों, मानो डेभेलप मावदों, मानो BJPआ बिराद मोजां माने खामानि मावदों, मानो बाख्नायबाय थानांगौ गोनां जादों? दा बिनिफ्राय दुखुनांथावसिन जेबो गैया रायजोफोर। दा अखिल गगैनि उनाव प्रमद बन्दु बिथांनि बुंनायखौबोथ' नोंथांमोना खोनाबाय रायजो राजाफोर, नङा होमब्ला? बिराद गोमोथाव। दिनै जाय बिथांमोनहा माने जाय हानजाया दिनैहाय जोंनि बर' हारिखौ नासयगासिनो दं, BTCनि मोनफ्रोमबो पावारखौ दिनै सेनानै लांजोब्बाय आरो माखासे फिसा फिसौ दं बेफोरखौबो दिनै लानानै थांनो सेस्था खालामगासिनो दङ। नाथाय अब्लाबो दिनै प्रमद बन्दु बिथाङा गावनि सार्थनि थाखाय, गावनि पलिटिकेल लाबालाबनि थाखाय हारिया खैफोद जाबाबो बा जोंनि BTCआ जोबलांजोबबाबो दिनैनि दिनाव बिथांनि थाखाय जेबो नङा होननांगोन। जिहेतु दिनै बिथाङा गावनि पलिटिकेल लाबालाबनि थाखाय दिनै बै हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ दिनै बाख्नायनांगौ जादों। माने गावजों गाव दिनै मोजां खामानि मावाखैबाबो दिनै बिथांमोना बिराद मोजां खामानि मावदों, डेभेलप मावदों, बेफोरबायदि अनेक खोथा बुंबाय थायो आरो मा। दा बिनिफ्राय दुखुनांथावसिन माथो खोथा दंबावो रायजो राजाफोर आरो लोगोफोर, नङा होमब्ला? दा दिनै बिथांमोना बिदिनो माने दिनै हारिया अलखद जानो थांगासिनो दं आरो अलरेडि अलखदाव फैबायबो। दिनै BJPआ राज खालामनांगौब्ला जोंनि नैबे BLTनि सिमां, सोरबा NDFBनि सिमां, सोरबा एबसुनि सिमां आरो गासै जोंनि बर' रायजो राजाफोरनि मिजिं आरो साननाय सिमां, उपेन्द्र नाथ ब्रह्मनि सिमां गासिबो माने फैमाल जाबाय साननांसिगोन आरो। दा दिनैनि नैबे गुसुं समाव जुदि बुजिनो रोङाब्ला जोंनि हारिया गोबां माने अलखद बा खैफोद, जायनि थाखाय आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' बिथाङा माने गावनि फेसबुक पेजआव माने हारिया अलखद जाबाय, खौसे जानांसिगौ होननानै फोसावनांगौ गोनां जादों।